दैखरनिफ्राय दै खावनायावहाय आइजोफोरखौ खस्थ' होले होनना बुङोब्ला न'खराव गंफा गंफा जेनेरेटर दोननांगोन आरो कारेन्टआबोथ' थाबाय थाया। दैखर होनला दैखरनो मा खियाखै साला। दै खावनि र' थैनायसै दै मोनलोङिया नै मावनि दै खावनां। खय मिनिट लायो नायदो रायजोफोर। दैखरा सोहरनाय जाबाय। सोहरनायजों बोखांनायजों बिदि दैखौ नुलायखालै। हेल' हेल' गाइस। उर्मिला स्पिकिं। दे नायद'। नो दै मावदों। अके। दैखर होनला दैखरखा। गोरिया थाफैनो हानायालाय मोजां जायगायाव मावसिगोन। जगा नै जगा जगा। मैला नामा दैयाबो? दैया जि गोजों जाहैबाय नै। दैखरखौथ' नुखाबाय दा माबायदि। एसे लेथ्रालै नै। लेथ्रा। खायसे खावनांगौलै। गलांदों बाल्थिङा। गलांनाय दा बे खावथानाया। खाबथादों। थानाय दा। ए बिराद दैनि आंखाल बे जायगायाव। चिरां जिल्ला सा ओनसोल जमुनागुरि जाहैबाय। जमुनागुरि गोजोनपुरि। खनसे खावगासेयावहाय जगसेल' फैयो दैयानो। खनसे खावबावनांबायनो उफाय गैया। खय फुट जागोन गोथौआलाय? 50 फुटसो जागोन नामा? जानायदां। जागोनलै बे रिङा 1.5 फुट दङ दा। होनांगौलै। होआलै। उजालै होजायो। हिनजावफ्राबो खस्थ' होनायलै बय हौवाफ्रा। आयै जों लागोजों थांनांगौलै बिदिनो। हिनजावफ्रा। आयौ फाग्लासो मोखां सुनिलै एसे। हाब सिगां समावथ' खम खस्थ'मोन इयो दैया। दैखर गैयि समावहाय। दैखर होनला दैखर अयथासार गोथौ गोथौ दैनि बिराद आंखाल बे जमुनागुरि जायगायावहाय। चिरां जिल्ला एकदम बिसिडिसिया आनन्द गोलैयो ना मालि बिथा गोलैयोथाय मिथिला। दैखरनि नामखौ नायदो नै ओरैबायदि गोथौ गोथौना दैखराथ'। गंथाम गंथाम मेचिन सोयो माखासे। गारामा रानखांजोबखायो बे जायगायावहाय खामानि मावहैबाथाय। दैनि थाखायनो ओरैबायदि आंखाल। वाटार साप्लायाबो आरना जाखोथाय। फबनायनि सिंल' दं माथो बोराय बोराय जाजोब्बाय दैयानो हगाराखैना दाबो। ओरैबायदि खस्थ' जायो रायजोफोर इयावहाय कारेन्ट गैयिजों माजों। कारेन्टआबो थाबाय थाया। माने दैखौहाय आलथुवायैनो दैखरनिफ्राय मोनलों जानो लुबैदोंब्ला गामियावहाय DG गंफा गंफा बायना लानांगोन आरोखि ओरैहाय। कारेन्टआनो थाया नालाय। दैखराबोथ' दै खावनो ओरैबायदि गोथौ ना हांगौ हांगौ जालायखायो। बेसेबा गोजान थांनानैसो लोंहैनांबाय जों दैखराव दै खावनानै। कारेन्टआबो सानजाबाथाय ब्लद सानजाबाथाय ब्लद। खम खस्थ' मोनसै आइजोफ्रा बे दैखराव दै खावग्राफ्रा। लामा बारनायनि गोजोनपुरि ओमफ्राय ओरैनो जमुनागुरि जाहैदों। ओमफ्राय ओरैनो गोजोनपुरि जाहैदों गामिया। रायजो राजा नोंथांमोन दैखरनिफ्राय दै खावनायावहाय आइजोफोरखौ खस्थ' होले होनना बुङोब्ला न'खराव गंफा गंफा जेनेरेटर दोननांगोन आरो कारेन्टआबोथ' थाबाय थाया। खरानाबोथ' ओरैबायदि देग्लायहाय दैखर फिथाइ बबेबा बबेबा रानजोब्बाय दैयानो। ओरैबायदि खस्थ'सै दै मोनलोंनो थाखाय बेजों। नै बेयाव दैखर गंसे नुदों बेनिथ' रानजोब्बाय दैखरानो। दैयानो लोंजाले दा दस्रायावसो रोगानानै लोंनांगौ आरोखि। बे जायगायाव माबाब्ला संसार जानोब्ला हिनजावाखौ सानै लानांगौ। खागौरा सासे दै खावग्रा। ओंखागौ। नोंनाला दावराव जालायबाय थागोन ना।
सोरबा सोरबा हिनजावफ्रा बेयाव रायजानो हानाय नङालै दैनि थाखायनो बे टाउनफ्राव आराम आराम थाग्राफ्राथ' साननैयावनो खारलांफिनगोनदां माइरिबो सिदाखालाय गाव गावनि न'आवनो मावबावा सोरबा सोरबा ओंखाम ओंख्रिखौनो संबावा रुवाथि नागिरबावो सानो